हेल' गाइसमोन आं नै दा नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाना फैलायबाय बे भिडिअआनो जाहैबाय थारमाने निमनि साफुन बानायदों आरो ना बे निमनि साफुनखौ मारै मारै बानायो आं नोंथांमोननो देखायनो सेस्था खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आं दा न'आवनो दङ थारमाने आंना हिन्जावा निमनि साफुन बानायदों नोंथांमोना सोरबाफोर जुदि नांगौबा हममेड न'आवनो बानायनाय साफुन मोदोमाव फुग्रा अनेक रोखोमनि बानायो निमनि बेदिनो लेबुनि आलुनि बुहुद रोखोमनि बानायो आरोना सोरबाफोर जुदि नांगौबा आंनो खोन्थानो हागोन ओमफ्राय आं आंनि बुरैखौ बानायनो थिननानै नोंथांमोननो हैनो हागोन आरो आं बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो दा नै हालदै गोथां एसे ओमफ्राय निम बिलाइखौ उनग्लिबाय आरोना उनग्लिखांनानै बेखौ बिनि रसखौ सेबनानै लागोन खुरैयाव नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम दा दैखौ गुदुं खालामनानै दङ सारायाव बे दै गुदुङावनो सोमबावगोन आरो दा गामलायाव लानाय सब्रासखौ दा बेखौ हागासिनो फिसा फिसा हाफ्लेगासिनो बे सब्रास होनो बेखौ दा बेखौ गामलायाव जमा फिसा फिसा हानानै माने गामलाखौ बे मा होनो सारायनि दै गुदुं फुदुंनायाव माने दोनहरगोन आरोना नै दा बेखौ दोनहरबाय सारायनि दै गुदुं फुदुंनायाव माने गामलायैनो दोनहरबाय आरोना दा बेखौ कमप्लिटलि गलि होजोबगोन नोंथांमोना नायलांबाय था जोबजासिम भिडिअखौ नोंथांमोनाबो सोलोंनो हागोन सोरबाफोर सोलोंनो गोसोबा बेखौ नायै नायै दा नैबे गामलानि सब्रासखौ कमप्लिटलि गलि होजोबनानै नै गलिबायानो खावसे दसे फुरा गलि होजोबगोन आरोना गलिनानै एसे ल'थारसै गलिजोबथारनो दा बेखौ गलिजोबखांनायनि उनाव निमनि रस ओमफ्राय हालदै गोथांनि रस मोननैजों ज' मिक्स खालामो दा बेखौ खुरैयाव लानानै दङ नै सेरावनो जेब्लानाखि कमप्लिटलि सब्रासआ गामलानि सब्रासआ गलिजोबगोन अब्ला नैबेखौ लुनानै होगोन आरो अरा खमायनांगोनसोदां हनै एबाराव लुसिगोन आरोना गलिजोबबाय एबाराव बेखौ लुनानै एसे आवलायना होसिगोन आरो बेखौ आवलाया लुनानै होबाय निम बिलाइनि रसजों माने हालदै गोथांनि रसजोंखौ सब्रास गलि होनायाव लुनानै होबाय आरो गामलायाव कालारा आलादा जाखाबाय निम बिलाइनि कालार ओंखारखाबाय दा बेखौ बोखांनानै माने दाइसआव लुसनसिगोन आरोखि मोनामलायबायलै गोखानो एसे बोथ्रोदबानो जायोना आरो जोबथारनोसै
बानायग्रा डाइसा मोननै दङ मोननैजों 6टा 12टा करि आरोना एसे खम जाबाय टटेल 11टा जाबाय नै 11टा साफुन जासिगोन दा नैबेलाय दोनबाय बेखौ दसे गुसु जाहोनोसै मथा-मथि 2-2.5 घन्टासो गुसु जागोन आरो बे 2.5 घन्टासोनि उनावनो जेब्ला गुसु जायो होमबा बेखौ बख'बानो बे साफुन जाबाय आरो नै दा 2-2.5 घन्टानि उनाव बख'बाय नै बख'बाय आरोना मोनसे बख'नानै बेखौ एसे गुसु खालामबावसिगोन माने दाबो एसे दुंब्रुदैनो दङ 11टा बानायग्रा डाइसनिफ्राय बख'बाय नै बिबार दंलायलायथारो डाइसआबो साइज नुथारदों हनै देखायलाय एसे मोजाङै बिबारखौ माने बे निमनि माबायदि साफुनखौ जुदि फुयोबा सिनायालै बारा माने मोदोम बे स्किन मानलु मानला सिथरफोर जालाबायनाया माने खारो आरोना जानो हाया खयथा जाखो 6टा 11टा टटेल 11टा बानायबाय दा बे साफुना अलरेडि अर्डार दंजोबखायो दा बेखौ बानायनानै मथा-मथि लानानै थांगोन आरो मार्केटाव माबायदि लिमोनोना लिमोना दांबा गोब्राब लिमोनोब्रा सुनांगौसो बांद्राय लिमोनद्राया माथो नैबायदियावसो लिमोनो बिदियाव गोब्रा जाखायोना थारमाने दै नांबासो लिमोनगोन बे बुस्थुआ साफुनसो नालाय प्लास्टिक पेकिं खालामबाय बाव जेबो लेबेल टेबेल गैया आरोना ओरैनो प्लास्टिकआव जाखांनायनि उनाव नै दा प्लास्टिकआव सोबाय आरोना सोनानै माने सावथेबाय मोनसे सोजोबबाय प्लास्टिक मोनसे अरिजिनेल न'आवनो आखाइजों बानायनाय जाथारबाय आरो बे प्लास्टिकआव पेकिं खालामबाय नै नोंथांमोना सोरबाफोर नायदोंबा आंनि भिडिअखौ कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय माबायदि जादों भिडिअआ फुरा एकदम अरिजिनेल लकेल मेड जाहैबाय आरो बे जुदि नांगौबा कमेन्टआव लिरनानै बिहर आं डिसक्रिपसनाव मबाइल नाम्बारखौ होना होगोन नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै बिहरनो हागोन आरो जोंहाबो न'आव बेखौनो फुगासिनो दस्राखौनो बायला मोजां मोनदों फुनानै बेनो बानायग्रा डाइसा ओमफ्राय अर्डार दंखायो आरोना बे गासिबो साफुना बे अर्डार गोनांजोबखा बेखौ खालि हैनांसिगौल' भिडिअखौ आं बावनो फोजोबसै लोगोफोर नोंथांमोना माबायदि मोनो कमेन्टआव लिरना हरबानो